हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआनो जागोन जोंना आसाम सांस्कृतिक महासंग्राम प्रग्रामा डिस्ट्रिक्ट लेभेलनिया दिनैसो जागोन आरो उदालगुरि कलेजाव जागोन ओमफ्राय दा थांनो रेडि जाबाय आरो बिराद गिनाय मोन्दों इसोरनि अननायावहा जेनटेन देरहालांबा हामगौमोन आरो ओमफ्राय दा जोंबो नाजागोन आरो जेसेबांखिनि हायो मोजां मोसानो ओमफ्राय देरहालांनो नाजागोन रौता ब्लगनिया जोंखौ आसा खालामना दं आरो देरहाथो होननानै ओमफ्राय दा जोंबो मोजां मोसानो नाजानोसै आरो ओमफ्राय बिदिब्ला दायो लोगोफोराबो रेडि जाजोब्बाय आरो ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर लामायाव रौतासिम टमटमजों थांगोन आरो ओमफ्राय बास गारि फ्रियावनो हगारदों आरो सरकारनि नालाय ओमफ्राय दा रौतानिफ्राय गाखोलांसै आरो बास गारियावहा दा लोगोफोरा गासिबो रौतायावनो थाफैजोबसिगोन आरो ज' जासिगोन रौतायावहा गारि नेनोसै दसे जोंहानि न'नि लामायावनो मोनो आरो नै लावदुमा ब्लगखौनो लाया माबा नायनो जालाङो मानसिखौ लादो दे इयावनो लाखादो सायाथिं थां मादि मोनदों गोसोखौ गुलुब गुलुब मोनदों सुजुआलाय गिनाय मोनदों आंबो गिनाय मोनदों आंबो नोंलाय गिनाय मोनदों ना मोनाखै गिनो मोनाखै आइ नंगौना नङा आया गिमाराखैनो लोगोफोर दायो जोङो रौता सफैबाय आरो नै सान्दुङाव ज्रोम ज्रोम गोजांजोब्बायमोन सान्दुङाव थागासिनो ओमफ्राय बासआ मासबाद सफैबायना आरो मासबादनिबो दङ ना ओमफ्राय दा इसोर फैबा गाखोलांसै रौतायाव सफैबा नै जोंनि बाथौ मन्दिराव नेगासिनो रौतानि नै आगै जया आं बे आगैनियाबो इउटुब चेनेल दङ आरो नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जया बाग्लारि आरोना ओमफ्राय शर्ट भिडिअबो बानायो मोजां मोजां ओमफ्राय ब्लग भिडिअबो बानायो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो बयबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर दे गासिबो सापर्ट खालामलायनांगौ गासिबो चेनेल खुलिना ला बयबो ओरैनो बेकार थास्लायस्लाय मबाइलखौ दामि दामि लास्लायस्लाय ब्लग खालाम ना मा होनो ना नै दायो लोगोफोर गारिया सफैबाय आरो ओमफ्राय दा जोङो गाखोबाय दायो उदालगुरि थांगासिनो लोगोफोर नै लोगोफोर सफैजोब्बाय थफ्ला थफ्लि हनै फोजाखाङा थफ्ला थफ्लि नैबेयावनो जागोन जोंनिया कम्पिटिसना नैबेयावहा खाम फैजोब्बाय इचके इचकेया नैबेलाय सफैबाय लोगोफोर सफैबाय बेयावनो जागोन लोगोफोर जोंना कम्पिटिसना गिसोबायसो कलेज हो सालाया गिदिंलायालायनो मा बुस्थु
Wreszcie wiersy. Ada udah main sokol tadi, lihat tadi. Mana itu di mana? Main di mana? नै लोगोफोर ओंखाम मोनजाबाय ओंखाम होलायलायदो आरोना दिनै बिराद मोजां ओंखाम उखैनानै जालामोन आंथ' फुङाव जाबाखैमोन ना नै मा सबजि आलु फ्राय दाउदै ओमफ्राय आलुजों खामारि फिसा फिसा जि मोजांखा आलु बान्दा आलु कफि फ्राय मटर लाब्रा दालि दाउदै जानोसै लोगोफोर दे जाग्रोनोसै ओमफ्रायसो जोंनिया मोसानाया जाथ'वाखै जाग्रोना लानोसै जाबाय नालाय लोगोफोर जों दा दिनैबो दाहाल थुंग्रिखौनो मोसानांगौ जाबाय आरो माने जोङो प्रेक्टिस खालामनो मोनासै आरो बेलेगखौ सोलोंनो मोनासै बिनिखायनो ओमफ्राय लोगोफोराबो इदिनो बायदिसिना मिटिंफोर जाबाय थाबायना बेयावनो सोलाबलायासै इनिखायनो दाहाल थुंग्रिखौनो मोसाफिननांगौ जाबाय आरो जोंनिया लोगोफोर मोसानाया जोब्बाय मोसाखांबाय आरो जोङो ओमफ्राय दायो प्राइज खिथासिगोन आरो सोर देरहायो सोर जेनो गिनाय मोनसोबाय लोगोफोर दुब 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 मोनजोबदो नोंलाय माबायदि मोनदो सिमाया मादि मोनदो आंथ' आखायानो मावजोबगासिनो नोंलाय सासेया मादि मोनदो आइ मोजांनो फोजाखां मादि मोनदो फोजाखां मोजां फरेस्ट ओमफ्राय दायो प्राइज खोनासंनो नायसै लोगोफोर प्रतियोगी प्रेक्षागृहर बाहिৰত থকা কুপন ৰেজিষ্টাৰলৈ কাষলৈ গৈ পেলাই তেওঁলোকৰ কুপনসমূহ সংগ্ৰহ কৰি খাদ্য গ্ৰহণ কৰিবলৈ বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ ইয়াৰ লগতে আৰু এটা বিশেষ ঘোষণা সিদ্ধান্তসমূহ কিছু সময় পিছত ঘোষণা কৰিব সেয়ে কোনোবাই যদি এই মঞ্চত সিদ্ধান্ত আমাৰ ফলাফল ঘোষণা কৰাৰ আগতে যদি কোনোবাই কিবা গীত বা নৃত্য পৰিৱেশন কৰিব বিচাৰে তেওঁলোকে কৰিব পাৰে যদি কোনোবাই কৰিব বিচাৰে আৰু গীত হওক নৃত্য হওক
लोगोफोर नै दायो खोन्थासिगोन आरो सोर देरहादों सोर देरहायाखै सोर फार्स्ट थांदों खोन्थासिगोन आरो गिनायानो जालासो आंहा इसोरलै এই সাংস্কৃতিক মহাসংগ্ৰামৰ আজি ওদালগুৰি জিলা পৰ্যায়ৰ এথলেটিক গেমছৰ বিচাৰক হিচাপে উপস্থিতি যথেষ্ট ভাল লাগে বিশেষকৈ ওদালগুৰি জিলা প্ৰশাসনৰ Third position, Bordoi Sita Dance Group. ইতিমধ্যে যিখিনি ফলাফল আমাৰ ফালৰ পৰা ঘোষণা কৰা সমাপ্ত फाइनालि लोगोफोर जोंनिया फार्स्ट थांबारबाय आरो इसोरनि अननायावहा बिराद गोजोननाय मोनबाय आं स्टेट लेभेलावहा बिराद बादायनो गोसो बिराद लुगैखादोंमोन आरो दा जों फाइनालि बादायनो मोनबारसिगोन इसोरनि अननायावहा ओमफ्राय दायो माला जागोन मोनथिया आरो स्टेट लेभेलनिया ओमफ्राय स्टेट लेभेलनि थाखायबो मोजां प्रेक्टिस लानोसै मोजां मोसानो नाजानोसै देरहानो गोसोथार आरो नै लोगोफोर जोङो ओरैबायदि मोसाबाय आरो ना देरहानानै ओमफ्रायो जोंनियाव 7टा ग्रुप दंमोन आरो 25निफ्राय 35 इयार्स ग्रुपावहा ओमफ्राय जोंनिया देरहाबाय आरो 7टा ग्रुपाव जोंनिया फार्स्ट थांबाय आरो ओरैबायदि खुसि सारमोनाबो ओरैबायदि खुसि जादों आरोना जोंदोनो जि रंजाफालायलायबाय सारमोनाबो ओरैबायदि मोसादों ओमफ्रायो नेक्स्ट स्टेट लेभेलनि थाखायबो मोजां प्रेक्टिस ला होननानै सारमोना मोजां बुजायदों आरो ओमफ्राय मोजां मोसानो नाजानोसै आरो नेक्स्ट स्टेट लेभेलनि थाखायबो मोजां प्रेक्टिस लानोसै इसोरनि अननायाव देरहाथों आरो नोंथांमोननिबो बोर मोनथों आरो बोर हर जोंखौ देरहाथों होननानै बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ